이도록 부탁합니지 박라여정 그 탑시니 보라 미여먹한 낙거저는 님지바 할렐루야는 니도록 할렐루야 아멘 할렐루야는 니도록 부탁합니지 부르신다 그날의 나비사야 하쿠바나 내 파피니 두가르바 할렐루야는 니고로 할렐루야 아멘 할렐루야는 니고로 부탁합니지 온나의 저 mỗi khu bước thang khăn hơ đơ mỗi ni bước gần sơ nâng ni goro Hallelujah Amen Hallelujah nâng ni goro bước thang ni diệu nâng lại ăn cơ với sơ mà sẽ gỡ on horden nâng lại ăn cơ sari này ni phải đi nơi xin ghé để gỡ lòng về để Sari này đi phải đi nơi xin ghé đến gỡ lòng về để vơ đơ ôn lên khẳng đơn
난 दैदेनबोबाय नों जोंखौ अमंगलफोरनिफ्राय रैखाथि होबाय जोङो नोंखौनो हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे जे नैबे न'खराव जोङो नोंखौ बाख्नायो नोंखौ सिबियो आरो लोगोसे जोङो नोंनि गौरबनि थाखाय अराय सम जोङो नोंनि खौसेथिखौ लाखिनानै जोङो दसे समाय जोङो नोंनि बाथ्राफोरखौ जों सावरायनो आसिरबाद खालामो बेयाव फैनाय साफ्रोमनि गेजेराव नों आसिरबाद खालाम जों जेन अराय सम नों फैयागौमोन नोंखौ फोथायनानै नोंखौ सिबिनानै अराय सम नोंजों सोमोन्दो लाखिनो हागोन नों आसिरबाद खालामदों आरो बेजों लोगोसे गाबोननि जे गासै हाबाफारि बेनि सिगांग्रोनो नैबे न'खरनि गेजेराव जोङो नोंखौ बाख्नायनो नोंखौ सिबिनो आरो नोंखौ गौरब प्रहा खालामनो बेबायदि खाबुखौ मोननायनि थाखाय आरोबाव नोंखौनो हामबाय होननानै बे सागासे आरो जोंनि खामानिखौ मानसिनो हाग्रा फोरबो जिसुम बेनाय जाबाय 한잔 감. 잘해봐 사실. 자, 갈리 스네븐 야근. 아, 이게